हाय लोगोफोर दिनै दुब्लि नायनो फैदों र' बेसेबा गोबावनि उनाव माने दुब्लियाव फैया जाबायमोन 6 माससो दिनै फैबाय आरो सोरानो बेसरबा बेसर राङालावना मा जाखो इलाय राङालाव नै बे जाबाय बोरै हा नै राङालाव माने जोगोनार आरो बेसेबा बुरजा सासे दादैनि आरो बे एखेबारे आरो बैहाय कबि आरो सिगाङाव जाबाय कबि फुलकबि आरो मा बान्दा कबि